बे समाव दिलीप सयकियानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। खाम्फा बरगयारी बिथाङा दिलीप सयकियाखौ थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बे आयेनखौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शेड्यूलखौ जों बानायनाय नङा, बीटीसीआ हारसिंनो बानायनाय नङा आरो बे आयेनखौ आसाम सरकार भारत सरकारानो बेखौ संबिजिरारि एबा आयेननि जोहै बेखौ बानायना होनाय, बेखौ जों बानायना लायाखै एबा ट्राइबेलफोरा बानायना लायाखै होननानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बीटीसीआ बानायाखै, ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों। खाम्फा बरगयारी बिथाङा बे समाव दिलीप सयकियानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों जे बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 शेड्यूलखौ बर'फोरा एबा ट्राइबेलफोरा बानायनानै लायाखै, बेखौ गाव हारसिं बानायनानै लायाखै, बेखौ भारत सरकार आरो आसाम सरकारासो बेखौ बानायनानै होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। खाम्फा बरगयारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव ट्राइबेलफोरा गावनो खुंथाय आरो बेनि हा दै आरो बेनि साख्रि बाख्रि गासिबनिबो मोनथाया ट्राइबेलफोरानो दङ, ट्राइबेलफोरानो मोनो एबा दङ होननानै बाथ्रा बुंदों, जायखौ लानानैनो मोनसे समाव दे ट्राइबेलफोरनि एबा बर'फोरनि जायगाफोरखौ बै समाव सेख'नो एबा गावनि मुं खालामनो थाखाय नाजादोंमोन, जायनि थाखायनो बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बेखौ बानायना होदोंमोन एबा आयेनारि खालामना होदोंमोन जे ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखाय आरो जायखौनो बे समाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा जोंनि हाखौ एबा ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एबा 6 शेड्यूल थानाय जायगाफोरखौ गावनि खालामनो थाखाय नाजाबाय थायो, दिनैबो नाजाबाय दं गावनि खालामना लानो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। खाम्फा बरगयारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक एबा बीटीसीनि जायगा एबा बीटीसीआ जोंनि आरो बीटीसीनि मोनफ्रोमबो बेनि हा दै बार आरो बेनि साख्रि बाख्रि आरो बेनि रिसोर्सेसफोरखौ बाहायनो हानाय मोनथाया जोंहा दङ आरो जायखौ नोजोर बोनानै बिथां 6 शेड्यूल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनाया थारैनो गनायजाथाव नङा, मानोना बे आयेनखौ जों बानायनाय नङा, बे आयेनखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा जे ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय एबा बिटिआरनि बीटीसीनि रायजो राजाफोरखौ रैखाथि होनायनि थाखाय एबा संग्राम खालामनायजोंसो मोननाय मोनसे फिथाइ आरो जायखौ बे समाव नोजोर होबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। गोख्रों फिनजाथाय होदों जे बिथां दिलीप सयकिया बिथांखौ ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो बे समाव 6 शेड्यूलनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय, दिलीप सयकिया बुंनाय बाथ्राखौ लानानै गोख्रों फिनजाथाय होदों बिथां खाम्फा बरगयारी बिथाङा। बीजेपीनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा 6 शेड्यूल ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिदों। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बीटीसीआ बानायाखै, ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों। बे दानि नङा, बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बीटीसी सृष्टि जादों आरो बीटीसीखौ भारत सरकार आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै कनस्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बीटीसीखौ 6 शेड्यूलाव सोनानै होदों। 6 शेड्यूल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश, ट्राइबेलफोरनि अधिकार, बाहाय हायानो जाथों, साख्रि बाख्रियानो जाथों, पलिटिकेल रिप्रेजेन्टेशनानो जाथों बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बेनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो। दिनै मेघालयआव मोनथाम 6 शेड्यूल दङ, गार' हिल्स, जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स। आसामाव दस्रा मोननै दङ, डिमा हासाव आरो कार्बि आंलं। जा त्रिपुरायाव मोनसे दङ, त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल।
बेनिफ्राय मिज'रामाव मोनथाम दङ लाइ माराक साकमा गासैबो 6 सिडुलनि सिङाव आरो बे 6 सिडुलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार साख्रिनि अधिकार पलिटिकेल रिप्रेजेन्टेशननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल' दा जोंनि बड'लेण्डआव कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेशन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो खमथाखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कनस्टिटिउसनाव सोखांबाय बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेम'रेन्डाम गेजेट नटिफिकेशन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन हा हुनि आयेना बोरै जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेशन खालामनानै बिटिसिनो खमथाखौ हरदों जों बानायनानै लायाखै बिटिसिआ बानायनानै लायाखै गोदान आयेन बानायनानै लायाखै बियो ट्राइबेलफोरनि जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै बिटिसिआ खालामाखै बर'आ खालायाखै बे आयेनसो बे आयेननि सायाव दिलीप सयकिया जाहैबाय बिजेपिनि नेता बिजेपिनि आफादगिरि लोगोसे बियो मोनसे जाथि बेहाबो मोनसे जाथि दङ बे मोनसे सेक्सननि मानसि गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो बर'फोरनो हानि अधिकार राजनैतिक अधिकार रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा बेबायदि मिनिं खालामदों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ आयेनखौ बाहायाबालानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बिनि थाखायनो जोंहा आन्दलन खालामनो प्रयोजन जादों बिनि थाखायनो ट्राइबेल संघ मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों बिनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो बिभिन्न सामाजिक राजनैतिक ट्राइबेल लीग राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बिनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला खमथाया फैबाय हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों दा बेखौनो बिथांमोना सह्य जायाखै दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसोरनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो दा बिटिसि सरकार बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों